हेलौ लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे दिनै आङो आइफवालि ओरैजाय दंफैयो। आइफवालियाव दंफैयो आङो दा बेंटल ओरै बिमा दैयाव। नोंथांमोना सोरबाफोर पिकनिक जानो गोसोबा जाफैनो हागोन। बेखौ आङो दिनै देखायहरगोन नोंथांमोननो। ओरैबायदि सुन्दुरि माने बिउटिफुल जायगा आरो सोरबाफोर फेमिलि न'खरनिफोर पिकनिक जानोबा जाफैनो हागोन। पिकनिक स्पटआ बिथिंबो दङ। समायना रमायना नायलांबाय था लोगोफोर। बिदिब्ला आं देखायलांबाय थागोन। नै जों दा ओंखारबाय। सालथेबो दं नै। सालथेबो दं। सोलिलाय सालथेया बिराद मोजां मोजां बागदावो आरो आसोल नायलांबाय था नै। अन्थाइसो अन्थाइयाव नांथारदों। अन्थाइ दंलाबायलै बाहाय बोखारनांगौ। खारनांगौमोन बाव नङाबा माथो ओंखारनो माबा नै आंनिसो बे आइथिङा जोबोर इन्टारेस्टिं नै जोंना सालथेया। बागदावनायाबो बिराद इन्टारेस्टिं बागदावखायो नै। एक्टर बायदि नुलायो एक्टर बायदिखा दा सालथे। फुराना एक्टर माने धर्मेन्द्रफ्राव हमजायो गोदोनि। औ धर्मेन्द्र जोंहा मोनथारनोसै मोनजेनबायानो। एबार गारि गोदान लाबा गोनांलायबा लादोलै। बेनो लामाया थांगासिनो नै। नोंथांमोना पिकनिक जानोबा जाफैनो हागोन फेमिलि ग्रुपै। माखासेखौ इदिट खालामनो हरखायोब्रा। पिकनिक जानोबा जाफैनो हागोन लोगोफोर। ओरैबायदि समायना रमायना जायगा बियो। माने दावराव दावसि गैया। बिराद सुग्लायथाव। औ बिराद मोजां जायगा। बेयाव फैबानो गोजोननाय फैयो। सालथेफोरनियाव फैबा मोनो। बिराद गोजोननाय फैयो। मानसिफ्रा दुखु सुखु दंबा बावनो फै। औ दुखु दाहाफ्रा खारजोबो। एकदम साफा क्लियार मैला थैला थाला। औ मोनथारनोसै लोगोफोर नायलांबाय था। सालथे ओमफ्राय माबायदि फेमिलिफ्रा जाफैनांगोन? बावबायदि माबा फेमिलिफ्रा फिसा फिसौ लानानै फैनानै मोजां गोसोजों जानांगोन। एकदम दुखु दाहाफोरखौ होखारजोबनांगोन बोसोर गोदानाव फैनानै। नोंथांमोनाबो जाफैनो हागोन होननानै एसे बुंहरदोब्रा। नोंथांमोनाबो जानो गोसो दङब्ला बाव फैनानै जाफैनो हागोन। आइनुदि सेराव दालांबो दङ नै औवा दालांबो। बिराद मोजां औवा दालाङाव माबाबो दं जान्दिबो दं। गोसो जायोब्ला लोगोफोर नै प्रटेकसन खालामबाय लोगोफोर नै जाहाथे दैया ओरै बारलांनो हाया। नै ओरैजाय नै प्रटेकसन खालामजोब्बाय। ओरैजाय मोनथारनोसै नै रानसुंद्रि दं बाव। जि मोजां नुहुरबाय लोगोफोर नै बेलारोम समजों बेसे समायदों नै।
ओरैजाय नै जिसिबि खुरजोबनाय लोगोफोर जिसिबि खुरदों जिसिबि हनै जिसिबि दङ दालां मोनबाय ओइ बुजन भाई ओइ बुजन भाई दसे गिदिंना फैनो जों बैयाव एसे दे औ गिदिंनायल' जोंना दसे नाव मोनबाय हनै दालां लोगोफोर नै औ दैयावनो हयो फंबाय नावा हनै औ दैयावनो हनानै नावा लहानिया दंफांनिफ्रा नावा दंफांलै जाम्बि लहाना गोजावो नामा नावखौ आयो दांनायदो पिकनिक जाफैनो हागोन लोगोफोर बेवहायनो समायना रमायना सिंदुरि बिमा दै बियो हनै नावा लोगोफोर नावा नै सारि सारि लारि लारि बैग्रि बिफां जिरायदो आरामसे सङै खावै जाफैदो लोगोफोर नोंथांमोना पिकनिक जानोबा जाफैनो हागोन लोगोफोर नै एकदम सिला बिराद मोजां नै बैग्रि बागान बियो आरो बिनिफ्राय बेयाव गारिखौ दोनथ'नोसै दोनथ'नानै दसे जायगाफोरखौ नायनोसै 1 तारिख 2 तारिखफ्राव बेवहाय पिकनिक जाफैनाय जागोन आरो नैबे मोनसेबाव दालां बेजों सिद्दा आमगुरि औगुरि मोनहैजोबबाय लोगोफोर जों ओंखारबाय नै बेवहायनो नै लोगोफोर औवानि दालाङाव थाबायबाय नैबेवहायनो बिराद ना मोनो जाहैदों नैबे थाख्लाय दै होनना बुङो बेखौ थाख्लाय दै बेवहायनो ना मोनो नै ओरैजाय जोङो औगुरि आमगुरि थांग्रा लामाजों फैदों लोगोफोर नै सालथेमोनबो दङ थाबायगासिनो दं लोगोफोर जोङो नावआव फैदों नै नावखौ एसे सोरबा दांनायनो मोनथ्राखैनो गाखोफेरनो मोनाखै बिनिखायनो नायनो फैथारबाय नै नावा नै बेनो नावा दैज्लां बोथोराव नावजोंसो बारनांगौ जायो लोगोफोर